दखान हाबसोबाय आं थैखासिनोसो बे हाबसोबाय हेल' लोगोफोर वेलकाम माय चेनेल नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ हरनाय जाबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर बहुद गोबावनि उनाव दिनैहाय सना मन्दिराव बेरायनो फैदों आरोना लोगोफोर माने आङो फैनाय टाइमखौल' देखायबाय दे लोगोफोर माने बांद्राय गोलावा भिडिअखौ नायनो बायोना स्किप खालामना लोगोफोर अननानै आं बयखौबो आखाइ खबजोबनानै सापर्ट खालामगोन आरो शेयार खालामगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय बयनिसिमबो लोगोफोर जोबजासिम नाय लोगोफोर होमबासो मिथिगोन नालाय ओरैबायदि समायना जायगा दे बियो माने फैबाथाय थांनो बायो आरोना न'आव ओमफ्राय दायो जों मोनफैखाबाय जयपुर लामायाव आरोना बियो जयपुर लामा गामिनि लामा नालाय एसे अखा हानायजों मानायजों एसे लामाया गाज्रि जाना दं आरोना लोगोफोर दायो जोङो सानैल' आरोना लोगोजों नयाजों आंजोंल' जोङो बहुत गुबुनावनो प्लान लाबाय थाबाय आरोना फैनो लानानै ओमफ्राय जों दिनै फैमारबाय आरोना एसे लेट जाबोबाय जों 2टासो गणेश मन्दिरावबो थांदोंमोन नालाय लोगोफोर जोङो ओमफ्राय सना मन्दिराव दायो फैबाय आरो जों लोगोफोर फाइनाल गाइस दायो जों मोनफैबाय आरोना नै नयाजों आंजोंल' सानैल' रावबो गैया आरोना मेंबाय लोगोफोर साइकेल सालायनानै ओमफ्राय आरे मा बुंबावनो आरोना बुहुद गुबुन सना मन्दिर बांद्राय बिथोराव थाङा मोखाङावनो थागोन आरो मोखाङाव नै बै नुहुरदोंना बिथोराव देखायनो आं रसगुल्ला मानसिना मा बिलाय दाउसोहाय मानसि गैयाना रावबो बेरायफैयाखै दिन थान्दाना बेहाय लोगोफोर वाटारफुला मोननै दं दै बिथोराव मोनसे ओमफ्राय नैबेहाय मोनसे आरोना ओमफ्राय आंनि नैबे जेराव मन्दिर दं ओमफ्राय जाय आंनि ब्लगखौ नायदों आवगायनि फुरानाखौ आरोना माने फुराना भिडिअखौ नायदों बे सना मन्दिरनि वाटारफुलखौ नुगोन आरोना बिथोरनिखौ ओमफ्राय नै दायो जों बे मोखाङावनो थागोन आरोना बर' गामिसो लोगोफोर गिनाङा आरोना ओमफ्राय बिथोराव थांबाथ' एसे मानसि बुरजानो थांनांगौ एसे गोथौ नालाय ओमफ्राय दायो जों सानैल' नालाय बेखौनो जों नायनानै दसे थानानै जों थांसिगोन आरोना फट' साफायनानै मोनफैबायमोन लोगोफोर ओमफ्राय लामाया नै दा जों ओंखारलांनो हानाय नंला दा थांनांसिगोनथ' दा थांफिनसिगोन मोनफैबाय बेनो सना मन्दिरनि वाटारफुला ओमफ्राय मा दै होनो आं बेखौथ' मिथिला नाम थागोन ना मोनसे थाबा बावबाय आरोना लोगोफोरनि सासेयाव होयो जों सानैल' जों बारा जाग्रा लाबाय सारना ओंखाम जाबोखानायखाय माने उदै बुंखाबाय होमबाबो एसे थान्दा लोंग्रा लाबोदों लिसुनि लोगोफोर देखायनाया थाम्फै हरदोंहाय थाम्फै नै लोगोफोर लिसुनि लोंग्रा लाबोदों लोंद' Belarang somau Oh kerang sayang Tak kuasa ini Landa Bilang betul isi menai pasir
जिरि जिरि बोहैनाय दैमुनि सेराजों बोहैलांगोन नोंनि अननायनि लैथोआव सानफोरनि जोंनि फुरियाव दैज्लां बोथोरनि सिमबेनाय बारजों जिरि जिरि बोहैनाय दैमुनि सेराजों बोहैलांगोन नोंनि अननायनि लैथोआव लोगोफोर बेहायबो मोनसे दं आरोना ओरैनो फिसा सामफ्रानि बै गोजौआव मोनसे दं आरो बिराद मोजां वाटार पार्कआनो मोजां नुदों आरोना रिलावथ' बांसिन मोजां नुयो मबाइलावथ' बांसिन गाज्रि ना मोजांथार दै वाटार पार्कआ ओइ गिदिंला फैयो आरोना ओइ प्लास्टिक लाबोब्रा दैयाव गारनाङा लाबो हर आं लागोन दैयाव गारबा लेथ्रा जायोना जानानै बिदि लेथ्रा मालाबा फैफिननोसै मानसि मेला फैगोन ना मालाबा बैजा लामा दंमोन लोगोफोरजों नाथाय थाङा दाबो ओरै जाहैबाय लोगोफोर दायो आं गस्ला चेन्ज खालामबाय आरोना ओमफ्राय होनलायबाय न' दंखायोमोन गस्ला चेन्ज खालामदों आं जेराव फैफिननाय बाला हाबजोब्बाय जुथायाव आंना साबधान होन साबधान बिराद साबधानखा आरोना सनामोन आं दहायबो खोन्थाखांखाबाय ओमफ्राय ओरैबायदि माने ग्राउन्ड फिल्ड दं आरोना बेहाय ओमफ्राय आं बारा मिथिया बे बल गेलेना गेलेया मा फिल्डखौ आं ओरैनोसो थाबाय थानाय नुयो बे फिल्डखौ गेलेयो बल गेलेयो बे ग्राउन्डआबो ओरैबायदि समायनाखा आरोना मबाइलाव आंनाबो एसे बोरैबा नुयो मबाइलाव खम दामि नालाय बुहुद मोजां आरोना बुहुद मोजां भिलेज बुहुद मोजां गामि फ्रम मा गामि होनो बेखौ बेयावथ' सना मन्दिरल' लिरनाय दं बेहाय साइनबर्ड गैया नालाय मिथिला आरोना बै स्कुलाव दङ स्कुलाव ओइ नुहुरा ना सिनायहरा बिराद मोजां ओमफ्राय जोङो थाइजौ लाबोदोंमोन आरोना एसे बेखौनो जानोसै दसे थानानै लोगोफोर न'आव थांसिन आरोना जों एसे रेस्ट लाबाय बे फिल्डआवनो जिरायबाय आरोना जोङो मिसल लाफादोंमोन बाजैनिफ्राय ओमफ्राय बेखौ दहाय जों जायासै नालाय दा फिल्डआव जाफैबाय आरोना लोगोफोर दसे जिरायनानै थांसिन आरोना ओमफ्राय थाइजौ लाबोदोंमोन आं दहायनो खोन्थाखादोंमोन लोगोफोर दसे रेस्ट लानानै थांसै आरो जिरायनानै लोगोफोर आंना बक्सआ एसे गाज्रि जाबाय खोनाला बक्सआ एसे गाज्रि जाबाय आंना बक्सआ लोगोफोर मबाइलनि बक्सआ मा होनो बक्स ना मा होनो ओमफ्राय पलिफोरा बल गेलेफोरना फिल्ड दं बेहाय ग्राउन्ड माला होनखादों आं जोङो सात जानसै बल गेलेफैबाय खोनाला मबाइला बायदि फैदोंमोनलाय माने बर' गामिसो दे लोगोफोर बे जरा सास बर' गामिजों ओमफ्राय बै गेजेर जराव खारबोफोर दं आरो माने जों माने गिस्रिं फैदोंमोन होनबा बारा गिनाङा दैया बिथोराव नङा नालाय मोनसे बिथोराव दंबावो ओमफ्राय जों दा बे मोखां खोनानानै फैबाय जों सानैल' नालाय बिथोराव थाङासै आरो नै बिनाबो गामि दं बर' गामि खोमाना बिया नेक्स्ट टाइमाव फैफिनसिगोन आरो मेंबाय बिथिंजा दै एसे माबा वाटार साप्लाइ जादोंमोन खोमा नै आबौआ मोसौ खायनो नागिरदों मा गामि आबौ बियो मा गामि जयपुर बै दै गनायखौ मा होनो दै गनायखौ बेखौनो जयदागब्रा बियो जयदाग ओमफ्राय बबेयाव थाङो आबौआ मोसौलायनां ए थांबाय था आबौ दे मा गामिनि नोंसोरलाय जोङो मावजि गामिनि बियो मा गामिलाय नोंसिना बिरफारानि ओमफ्राय आं मावजि गामिनि सिनायो आबौआ मावजि गामिखौ सिनायो दालाय बै सनारिथिं थांनांगौ ना थाथ' दे आबौ
आबौआ मोसौ लायनो थांनो नागिरदों आंखौ खारबि नंदोंमोन बरसो आङो खारबि होननानै बयबो रायलायो खारबि दाखालिबो आं मुलि लायनो थांबा अबाय थांनो होनदोंमोन खथ्राबा ओमफ्राय मा होनदोंमोनथाय आं बावबाय गोसोआव गैला ओमफ्राय लोगोफोर न'आव थांबाय थानानै लाग्रोनि आरोना गारनो जों लेथ्रा आरिखौ लाबोजोब्बाय नै ओमफ्राय दायो अबाय गारनो जादों आरो बिथाङा ओमफ्राय आंबो बिदि लेथ्रा आरि लाबाथाय माने दैयाव लेथ्रा खालामनाङा नालाय जों जानानै प्लास्टिकनो बेनिखायनो बयबो गारनाङा आरो सोरबा बियार लांलाबायनानै लोङोना बथलाव आथिङाव हाबजानो साबधानावबो हाबजाखांबाय दाखालि ना मा होनो बिथां आरो खारबोमारबाय ओमफ्राय दायो थांबाय थानो साइकेला जोंना बे दङ जुमाय लोंबाबो बथलखौ लाबोफिननांगौ नै जोंबा लाबोफिनबाय आरोना जों सेस लेथ्रा जाबोजोब्बाय साइकेलखौ जों साइकेलजोंसो फैखादों नालाय जों 2थासो फैदोंमोन ना ओमफ्राय जों बेसेबां ओंखारखो टाइमखौ नायलाय टाइमखौ 4:30 बेसिम जाखो ओमफ्राय साइकेला गालांदोंमोन आरो नै बेहा थिंख्लां दंफां फांसे बिराद गिदिर दंमोनहाय थिंख्लांमोन खोमा बे दंफाङा थिंख्लां नङामोनथाय मिथिला गोबाव जाबायना फैया गारदो अबेबा है लादो बेखौ दा बै टाउनाव गारग्रा दंना बेहाय गारनो हागोन जों थांनानै लाग्रोनि लोगोफोरनाव एसे मोनाबायबो नालाय 4:30 बेसिम जागोन होनदों 4:10 जाबाय लोगोफोर थांना लानोसै अखानायै बेयो खालि आंनि भिडिअ वाटारफल नुगोन ओमफ्राय बेलेग बे भिडिअ लाबोनो नाजागोन आरोना मालाबा थांनाय जायो ओमफ्राय दाथ' सिख्ला टाइम नालाय बेरायखायो नालाय जोङो ओमफ्राय बांसिनानो वाटारफलावसो बेरायखायो माने बे हाजोखौ समायना नुथारदों बेखौ जि मोजां नुदोंना नायनो मबाइलावसो खिन्थु खम दामि नालाय मबाइला बारा मोजां नुवा आरो थांबाय थानोसै बिदिबालाय नै पकरि लाबाय जों लामायाव मोन्दोंमोन ओमफ्राय एसे अखा हानायखाय भिडिअ लानाय जायासै आरोना लामायाव मोन्दों माने लामायाव बै जराव बानायदोंमोन आरोना बै जराव दखानखौ खिन्थिनाय जायासै आङो ओमफ्राय दाउदै सानैनि दैनै लाबोबाय आरोना ओमफ्राय मिसल लाबोबाय मिसलसो आं बांसिन जानो जों कलथंपारा लामा जराव दङ ना कलथंपारा होनला खोमा बेखौ मा जर होनो आंबो मिथिया ओमफ्राय बेयो मा गामि होनोमोनलाय बै जरखौ खारबि गामिखौ मा सुखे मा बिदिनो होनो मिथिया जोंबो बारा ओमफ्राय नै एसे जाग्रा लाबोलायबाय आरोना बेखौ जानानै थांनोसै जों ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेसेबांनो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ सापर्ट खालामगोन आरो शेयार खालामगोन एसे साबस्क्राइब खालामना होदो ना मा होनो नैबे जोरां कलथंपारा जांसिगुरि दिनदागार ओमफ्राय दिनैनि भिडिअआ माबायदि जाखो मिथिला माने मन्दिराव थांनानै माने जों एसे दाखालिनिफ्राय बेरायनो लुगैनानै दंबाय थाखायोमोन नालाय एसे दिनैबो सान्दुंबो दुंदों नालाय ओमफ्राय अखाबो हादों आरो ओमफ्राय जानानै थांसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर नेक्स्ट टाइमाव थाबैनो लोगो मोनफिनगोन दै